August ni salo chini om pe am chayo je Tiprale ni jobab khainai tangkrak sikla sei sikla IPF ni banao tabuk tongui tongo BJP ni banao tabuk tongui tongo yokya alliance mani bagai borok tini BJP no yakaroi IPF no yakaroi sorasori Tiprale ni jobab phaina sang tongo bori bagai সকমরি পাই অব কাজে ষড়যন্ত্র যেটা চিনি লাইভ মানো চিনি ইতিহাস ন চিনি অস্তিত্ব ন সকর্মনা বাগাই হেবা কাছে কম দङ भारतनि संविधान नोंथों सारा पृथिवीनि ईश्वरनि थिरिफा नोंथों गुबैनो हायसै सत्यमेव जयते होननाय साजाखै दं भारतनि संविधानाव सैजाक दङ कोर्ट काचारी रोग जों थाकाखै आरोबाव कतक सैजाक दङ असुस्थ मनि तलाबो सत्यमेव जयते सत्य सालसे जयनाय बर नों जेसेबां दामा चापारै दंलै नों बर कोन दिन दामा चापारै वै तरिमे गुबै नों जेसेबां हैनानै चेष्टा खालामदि अ गुबै सालसा ब अंखनाय अ गुबै सालसा बैसिनानै सिनाय अ गुबै सालसा बयबाय नुजानाय সেই যে गुबै दिनै जों नुगै दङ সেই যে गुबै जों दिनै सिवै दङ সেই যে गुबै जों दिनै मानजागै दङ दाखर बुखर बनि बागै आगमसनो कक जाना मुचुगो बसकानि सालो এই যে गुबै जबानि बिसिंति जों जे दिनै मानखा एबिसि हा मानखा से एबिसि हा न जों दाइनो गोरा खायै मजबुत खायै बसकानि सालो दिनै अस्तित्व न रक्षा खायना बागै जबा ओ जबारनो मुइतो खालायना बागै हायनो हाय बसकानि सालो 23 अगस्तनि सालो दिनै सारा त्रिपुरा राज्यो दिनै गंथाय भारत दिनै बर' अ एडिसि आसामा सालनो पालायना थां दङ से आसामा सालनो पालायथानि हायनो हाय नम थाने आं गबंनाय आ दिनो बनर जतर मानजागै कारण अबर गुबै जों दिनै कायसा देश दंमानि कायसा राष्ट्र दंमानि राजशासन पाइखा राजतंत्र करिखा गणतंत्र पाइखा ताबक जों कायसा अंग राज्य थाका कतरनि चिकनि थांगा चिकनि ताइबो खसरबि थांगा से खसरबि थांजानो जों जरि ताबो रक्षा खायनार बायकाय आगामी दिनाव बसकानि सालो जों अ हाव खोथानो दंला आबो जों ताइ परिकल्पना खायनाया थाखरबो बरि बागैनो चिनि बुबाग्रा ग्रेटर तिप्रालेण्ड चिनि बागै साननानै बायद अंखा अबनि सिगाङाव जों जबा खालायगा तिप्रालेण्ड होनै एडिसिनो थै जों कायसे राज्य सालायगा थियाबा ओइ एडिसिनो थै राज्य सानथानि चिनि मुंसा कार्यकारी इंलिया जे चिनि नेतृत्व रैतंनाय दं जोंनो जे जों वान समुसुक जे जों नाहारै दंमासुक बरक जोंनो आमुसुक जोंनो सेटिस्फेक्शन लेवल तलाङै रैमालिया সেই কারণে বুবাগারা স্বয়ং যে বুনি বুজু সাইক্লাमा हाय सालसा फाइनाय आ जरा या कुसा क्लै किफिलितार दिनै सामा मते बदिनि फाइगा एन बचिनि बागै ग्रेटर तिप्रालेण्ड सानका से ग्रेटर तिप्रालेण्ड जों ताबुगले या बुकसा किफिलि रहलिया जों जेसेकाबा नारसिनाय अब बहायनो बुबागारा नेतृत्व बनि बागै बसकानि 23 अगस्तनि सालो जों हयतोबा दुइदुआ हयतोबा अम्पि साबजोनाल स्टेडियाम हयतोबा अम्पिनि स्टेडियाम हयतोबा अम्पि साबजोनालनि जे बसकां जे नखला तक्तानो हयतोबा 10 दुइनि प्लेग्राउन्ड हयतोबा चिनि दैसा रांचाक स्कुल माटोफा नंथों हयतोबा दिनगरे आफा नंथों 23 अगस्तनि सालो जों चिनि ऐतिहासिक सालनो जों हहम दलमखे जों बर गोबां खुखायो जों आजिनो खुथुमलाय जों पालायलाय फैनाय नर जत गोदो गसिबाय साथि बरि बागै जों तयार दंनाय ताइ केसे क्रुज खबर दङ बेलेगखौनो दं थांमानि खबर आं दिनै एडभान्स जानाय आबो अंखा 23 तारिख आगस्तनि सालो दिनै अम्पि आम जायो जे तिप्रालेण्डनि जबाब खायनाय तांक्राक सिक्ला সেই শিকলা আইপিএফ দিনে বানাও তাবুক দङै दङ বিজেপি नि বানাও তাবুক दङै दङ यकिया एलायन्स मानि बागै बरक दिने বিজেপি नो याकारै आइपिएफ दिनो याकारै सरासरि तिप्रालेण्डनि जवाब फायना थां दङ बरि बागै जों दत्तनो आ जरबो गोबां खुखे बरक बुथुम लायो जों आ दिना बान्दानो जों मोजाङैनो दिनै जेमन दिनै हल जायातै
आ दिनो चिनि मैदान जे माप दंनाय आबोनो जों चाग्रियाखै जों बरफखौ वाइसनो केसेब लाइफानो जों आ दिनो जों गथुमलायनाय आ दिनो जों ताइबो चिनि नगराय रिंनाय नांगाके त्रिपुरानि फातानि नगरायफानो जों रिंनाय जे बरर चबा खायै तारनि जरावो चबा खायै बरनि हान रखा खायना बागै आन्दोलन खाय तंनाय उमाय गोबांमा सिगला जुबक नेता दङ उमाय गोबांमा लिडार दङ बरनि जे कप थायरो बेलेखेनो नांगुमा बरनि जे कप थायरो बेलेखेनो चिनि बागै हेल्पफुल होननाय जा उमाय जों लिडार नबो नांखागै जों तुमरा बागै प्रस्তুति नाय दं बरे बागै बोसोर अबनि एक्सपेंडिचर बोसोर बुमायके जों खायलायनाय अब जों खोना हयतोबा दिनै सारिनि बिसिङावनो जों आजुगलायनाय वान संमानि इयागुल जों सागलायनाय कायसा जों दिनै एमपि ब्लक लेभेल पलिटिकल ब्लक लेभेल जों प्रेस मिट खायनाय সেই প্রেস মিটनि माध्यमे जों सागलायनाय आमसुं नोंसितों